फैगौ नबेम्बरनिफ्राय हाब्रु गानाय लामा दोनलिया इएम रन्जित बसुमतारीनि बिबुंथि। रबिबारखालि बिटिसि सोरखारनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया गावनि बियाब सिंनि सान्तिपुर, खुंग्रिं, थाइखाजरा, गोजोनपुरी, मजाबस्ती, थंसिदाय, दैसुंगुरि आरो सामथाइबारि गामिफोराव बिटिसि सोरखारनि अनसुंथाइजों लुनाय आरसिसि दालां, सेन्ट ग्रेभेलनि लामा आरो मिनि स्लुइस गेट लुफुंनायखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों चिरां जिल्ला सिंनि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो बिथिंनि जौगानाय आरो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बादियै खामानि मावदों होनना मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। चिरां जिल्लानि 14 नं चिरां कनस्टिटुयेन्सिनि बियाबनि सिङाव आं नोजोर खालामदों देग्लाय खुनु स्किम नङा। जोंनियाव जेसेबां माने हाब्रु लामा दङ बेखौ आर्टफिलिं आरो सेन्ट ग्रेभेल बेखौ जोंनि ब्लकनि गेजेरजों भिसिडिसि फोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावजोबनानै होनो जों देग्लाय टारगेट लाबाय। नभेम्बरनि गेजेराव जों फोजोबगोन। खुनु गामियावनो जोंनियाव जोङो नभेम्बरनि उननिफ्राय हाब्रु गानाय लामाखौ जों दोनलिया। बहाबा गामिया इनफरमेसन होयो जुदि दङब्लाबो बेखौ जोङो दैज्लांनि सिगांसिम जों मावनानै फोजोबगोन। 2 नाम्बाराव जोंनियाव स्पेसियेलि साहा ओनसोलाव माइ गायनायनि सायाव बिराद समस्या जाबाय थायोमोन, जेराव जोंनि बर' हारिया आबादनि सायावनो सोनारना थायो। बेनिखायनो बै आबाद बिथिङाव दै मोनैनि थाखाय जोङो बान्दो सिफायबाय थानायनि थाखाय जोङो खामानिखौ मावनो हायाखैमोन। देग्लाय जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद सारनि बिथोन बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सिनि सिङावहाय 3 मिनि सुइस गेट बानायनाय जादों आरो बिनिनो 2खौ जोङो दाखालि अपेनिं खालामखांबाय। दा मोनसेखौ जोङो 3 नाम्बारखौ बानायदों। खोब गोजोननाय मोनदों। फ्राय जोंनियावहाय दा माने हमनानै ला नोंथांमोननि गामियाव खैथा गामि मोनलाय? नोंथांमोननि एरियायाव 4 गामिसो, 4सो गामि। बेवहायबोथ' बिराद बुरजा गामि सल्भ जाबाय। आरो सान्तिपुराव मोनसे जों मिनि सुइस गेट बानायदों। बेवहायबो गोबां गामियानो सल्भ जादों, जायनि जाहोनाव देग्लाय माइनि थाखाय दैनि आंखाल जानानै फैदों। आरो अब्लाबो जोंहा गोबां मावबावनांगौ दङ। बोसोरथामाव बोसोरखौथ' जों मावनो मोनखायाखै आरो बोसोरनै दंबावो। बोसोरनैयाव जेसेबां हायो जों मावनो नाजालांबाय थागोन। गुबुन फारसेथिं मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि बेफोरबायदि हाबानि थाखाय ओनसोलनि रायजोफोरा गोजोननायजों ओरैबायदि फोरमायो। जोंहा बहुद रंजाथाव दिन। दिनै जोंनि बिटिआरनि जानाखि इएम सार बिथाङा जोंनि सिख'खौ हायि आजां गाजां गोदो 50 बोसोरनिफ्राय जोङो खस्थ' भुगिनानै जाबोनांनाय नैबे जोंनि सामथाइबारि गामिया बान्दो आजां गाजां हर सान खाथिनांनाय दैजों जुजिनानै जोङो माइ गायनानै जाग्रा। दिनै बेखौ जोंनि बिटिआरनि इएम सारा दिनै सुफुंना होफैबाय। आं जोबोद बाख्नायदों। आङो लाख'हायै खुसि। जोंहा रंजानायसिन दिनै। दा बेवहाय जोंनि बिटिआर सरखार जा प्रमद सार आरो बिटिआरनि जानाखि दैदेनगिरि बिथांमोनहा मोजाङैनो जानाखि आर्जेन्ट खामानिफोरखौ नायदों। आंहा बेहाय खोब बिराद गोजोननाय फैदों। जों हारसिंल' नङा, दिनै जोंनि प्राइमारि बा भिसिडिसि बा जोंनि इएम बयबो दिनै रायजोनि खामानि मावनाय बे रायजोनि सरखार होननाया ओरैनो फेलें थाङाखै, थिगैनो दङ। जोङो बुंनो थाङोबा जोङो थांनाय जे बिपिएफनि जेनाखि दोलो सालायबोनायाव जोङो बिथांमोनहा टेम्परारि जोङो मथा मथि जोङो सुइस गेट ड्रप फिसा मोनदोंमोन। बेजोंबो जोङो गोजोननाय माने जों माबानो हायाखै, गोजोननाय खालामनो हायाखै। माने जोङो आजां गाजां अखानायबानो जोङो हर सान जोङो हराव फार्थि खोबनानै जोङो बान्दोखौ नेनांगौ जायोमोन। आरो जोंनियाव खुंग्रिं एरियायाव जोंनि सामथाइबारियानो अबस्था गैसेनि बा दुखु खस्थ'सिन भुगिनानै जाबोनांनाय नैबे बान्दो माइ गायनानै जानायाव। आरो बेसेबांसो माबाफ्रा दुब्लिया बे दैजों माइ मोनसे बिगासो बेहाय मथा मथि जोंनियाव मथा मथि 700-800सो बिगा दं आरो
700 800सो बिगा दं। माबायदि खस्थ' मोनदों सिगाङाव बे गैयै समाव? बे गैयैयावथ' जोंनियाव मथा मथि 50 बोसोरनि एबा 50 बोसोरसिम जाबाय आरो नै दिनैसो जोंहा जोंनि रनजित सारा दिनै जोंनो मिनि स्लुइस गेट हरबाय, बिराद गोजोननाय थाबाय। दा जोङो बावहाय जोङो साफ्रा होन माबा फाल्थिक होन बस्था होन जोङो बिराद दुखु खस्थ'यै बिगा 300 400 खांनानै जोङो बान्दो खोनांगौ जायो आरो।